बे बुहुमनि गासैबो मानसिफोरा थांना थानो थाखाय गावबा गाव जिउ लामाजों आगान सुरलाङो। खायफा मानसिया मोजां लामाजों आगान सुरलाङो, नाथाय खायफा मानसिया गाज्रि लामाथिं आगान सुरलाङो। जायफोर मानसिया गाज्रि लामाजों आगान सुरलाङो, बेबायदि मानसिया इयुनाव उनदाहा खालामनो गोनां जायो। बेनिनो बिदिन्थि नैबे अमा राजा। हेलौ नोंथां, बुं मामोन? जावलिया, माला सफैदोंना सफैयाखै? मालनि गोनांथि जानानै दं, माला गोख्रै लानानै फै। अके लांगासिनो दं। थिग दं बिदिब्ला। नाथाय नोंथां, राङा रेडि खालामना दोनखा। जागोन दोनबाय बिदिब्ला। अके। माला थिगानो। राङा, नाथाय खोनासं जावलिया, खामानिफ्रा एसे मोजाङै माव। उदाङै बिरनाय दाउखौ नुनानै माब्लाबा फलाना जेबो साना हागौ, मिथिबाय? बेनिखायनो नों खामानिफोरखौ मोजाङै माव। बेफोरखौ नोंथाङा जेबो सिन्था दाखालाम, नैबे जावलिया थासान्दियाव। थिग दं जावलिया। दे बिदिब्ला थांनोसै। अके, बाय। जिरायनो हागोन ना सार? औ, जिराय। सार। औ, माबाफोर खौरां लाबोदों नामा? लाबोदों सार। दिनैसिम जों बड'लेण्डआव गोबां फरायफुबाय थानाय लाइमोनफोरा ड्राग्स जानानै थैनाय निउस होबोबाय। बेफोर सानफा एफा बांबोगासिनो दं। नाथाय आं दिनै मोजां गोमोथाव निउस लाबोदों। आं सानो बे निउसनि गेजेरजों बड'लेण्डआव एसेब्लाबो सोलायनाय लाबोगोन। औ, बुंलाय, माबायदि गोमोथाव?